जितु जेम्स आरो गेमस्ट्रि आरो लावदुम बिसोर साथामनि गेजेराव दि ससियेल मिडियायाव बहुद भाइरेल जागासिनो दं। खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड' टेकनिकेल चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव खेबसे बरायनानै लानाय जाबावबाय। गेमस्ट्रि दैमारि बिथाङा गावनि कमिउनिटि टेबाव मोनसे टेब खालामनानै बुंदोंमोन जे माने लावदुमनि न'खरनि मानसिफ्रा माने मोनसे मिडियानि गेजेरजों जालांनाय जाथायफोरनि सायाव गासैखौबो क्लेरिफिकेसन खालामनानै होगोन। नाथाय बेफोरनि सोमोन्दै जोङो मोनसेबो मिथिनो मोनाखिसै, मोनसेबो जोङो खोनासंनो मोनासै। जोङो सानदोंमोन मा सिगांनि जालांनाय जाथायफोरनि सायाव बिथांमोना बुफ्रुनानै जोंनो खोन्थानानै होगोन आरो जोंबो माबाफोर गोरोन्थि सानफ्लांदोंब्ला जोंबो सुज्रायलायनानै लागोन, निमाहा खालामज्लायगोन। नाथाय जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै मोनसेबो जेबो बिथांमोना एक्सप्लेन खालामनानै होआसै। नोंसोरनि मोननै न'खरा हेपि बा माबा मोनसे रंजानाय खुसि मिलायज्लायखायो, बेफोरो जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङामोन। जोंनि थाखाय इम्परटेन्टमोन सिगांनि बिसिया, सिगांनि वाइफआ दा मा अबस्थायाव दं, माबोरै नागारज्लायनाय जायामोन, माबोरै मा जायामोन, मा काहिनि जायामोन, जों बेफोरखौसो माने खोनासंनो थाखाय जों नेनानै दंमोन। नाथाय नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै मोनसेबो एक्सप्लेन खालामनानै होआसै। थ' लोगोफोर, बिथांमोना मिडियानि सिगाङाव मा बुंदों नोंथांमोनाबो एसे खोनासंदो। आं मोनसे फिसासा क्लिप सालायनानै होनो। आं जेब्लासिम मोनसे समाव मोनसे जाथाय जालांबाय, बे जाथायखौ जों ससियेल मिडियायाव बुंबाय थानानै जेबो लाब जानाय नङा। आरो आं बेखौ ससियेल मिडियायाव खिथाना लानाबो आंखौ रावबो जेबोबो खालामनो हाया आरो आंबो बिथांमोनखौ जेबोबो खालामनो हानाय नङा। मानो होनबा जानानै थांनाय मोनसे समाव जानानै थांनाय पास्ट जाथाय दङ, बे जानानै थांनाय जाथायावनो जों अलरेडि सेपारेट जालायना दंखायो। खोथाफोर बाथ्रा जिहेतु गासै बुस्थुआनो सेपारेट जाना दं। जोंनि न'खराव दिनैसिमहालागै जा खुनु माने प्रब्लेम गैया। जोंहा अनलायनाय सानलायनाय गासैबो गोहो सक्तिया जोंनियाव दं। जोंहा न'खरनि गासैबो अनलायनायानो जोंहा दिनैसिम जों बिदा फंबाय गासैबो जों खौसेयैनो दङ। बेनो लोगोफोर, बिथांमोना गावसोरनि न'खरनि जानानै थांनाय जाथायफोरनि सोमोन्दै मोनसेबो जेबो फोरमायनानै होआखै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनो गोसोब्ला आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन, नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। मोजां खामानियाथ' जेबो गैखाया बे मानसिफोरनावहाय, खालि देलायनाय माबा मोनसे ओरै दुनदायनाय बेफोरबायदियानो आरो। मोजां खामानि मावनांगौ बेफोरनि थाखायथ' जेबो सिन्था गैखायानो। आरो मा बुंनो, बर'फोरनि गेजेराव नाम दं, फेस भेलु दं, गासैबो दं, नाथाय जास्ट क्वान्टिटि। समाजनि सिगाङाव मोजां खालामनानै दिन्थि, गावनिफ्राय उन्दैसिनफोरनो मोजां देखाय, मोजां भिडिअ बानाय, बुजाय, फोरों, माबायदि खालामब्ला माबायदि जागोन, लाइफखौ माबोरै दानो हायो, फिउचाराव मा खालामब्ला मा जाहैगोन, बेफोरनि सोमोन्दै भिडिअ बानाय, बुं, थुलुंगानाय हो फंबाय बिनानावफोरनो। बेफोरनि थाखायथ' जेबो गैखाया। आरो मा बुंनो लोगोफोर, बांद्राय बुंब्लाबो आरो गाज्रि जागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर, लोगो मोनगोन आरो इयुननि भिडिअआवहाय। जुदि नोंथाङा भिडिअ गोदानब्ला, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आं बे चेनेलावहाय बांसिनै मटिभेसनेल भिडिअ आं लाबोबाय थायो। जुदि नोंथांमोना मटिभेसनेल भिडिअफ्राव इन्टारेस्टेडब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ लाइक खालामदो। दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। बाय बाय।